पूरा भीड़ नहीं लोगोफोर हलिनि गैया तानो मोनजाया दसे थानानैसो मोनजागोन बेथ' टूल पे बैठ क्यों नहीं खाएगा अभी मेरा पेट में गड़बड़ हो रहा है क्या गड़बड़ हो रहा है खाने का इंतजार कर रहा है क्या मोनबाय ने हा बोराया हरदों नानिनो दायो आङो मार्केटाव थांनो होदों आरोना फैबायानो मोनफैबायानो आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय लोगोफोर पूरा भीड़ नहीं लोगोफोर हलिनि बैयाव मोनसे जिनिस हैदोंमोन लां दखानानो खुलिया थांगोननि आं र' लोगोफोर मर्निं मार्केटाव फैदां ओंख्रि लांनो लाखांजोब्बाय आं दायो बैयाव मोनसे जिनिस नायगोन र' दखान खुलिबा मोनगोन दखान खुलिबा मोननाय नङा खाफाल गाज्रिलै लोगोफोर दखानानो गैया बन्दसो नांगौखौनो मोना मोननैसो जिनिस लांफानां थांफिननो सांनाय लोगोफोर मार्केटनिफ्राय दायो हलिनि भिड़थार नै थांफिननोसो दायो लोगोफोर आङो न'सिम दायो मोननैसो दखाननि जिनिस लादों आरो मार्केटबो खालामबाय आरोना दायो थांनानैहाय संनानै मानानैसो फैनो मोनगोन माथो लेटि दिनै बोरायनाबो डिउटि गैया सिखाराखै दाबो उन्दुनानै मर्निं वाक फैदों नालाय नाइट डिउटि दंमोन बेनि थाखायनो थांगोनसो बिदिब्ला न' फारसे गलि मोनफैबाय आं लोगोफोर जोंनि गलि थांगासिनो दङ दायो न' फारसे जल्दि संहैनोसै बोथोराबो बिराद बार बारदों फाग्ला बायदि देखायनो फाग्ला बोथोर बार सोगारदों लोगोफोरनो माबायदि बार बारदों मोजां नुबावासै स्टाइल बिफांफ्रा मावनायफोरखौ थान्दाथार लोगोफोर दखानाव सफैबाय आङो ना दहायनो मालारि बर'सो नांबाय माबा मानसि दंमोन दखानावहाय ओंखायनो थाब भिडिअखौ बानायनो मोनासै आं जानानै बोरायनो एसे लाना फैबाय आं दा न'आव जायोना दखानाव जायो गावनो गोजासै हारसिं जाद्लाबायनो बायो बे न'आवसो दखानावसो जाफैनो होनलाबायनानै लाबोबाय आङो गाव ओरैबो जाखांसै आरोना लोगोफोर आखाइया नै लेम्बुजों सुनानै बिजों फुननानै लाबाय एसे मोजां जाबाय बेन्डेजफोराबो बोखायखां बेन्डेजखौहाय आखाइया नायजायालै लोगोफोर माबा लेबुजों सुवाबानो नायजायाखै आरो बेयाव माबा हायख्लाबदों सादों नानि गैया दिनै दखानाव आं हारसिंसो बिदा उन्दैजों मालाय माबा हलिनि मालाय माबा दै सारग्रा नांगौनो माबा माबि नांगौनो होननानै बिदाखौ बाजारावसो लिंलांदों दाबो फैयाखै दहायनो थांनांगौ जाबाय लोगोफोर दा लोगो मोनफिननो दसे उनावहाय बिजलि फुनदों आं आखाइयाव लेबु फुननानै होनबासो नङाबा आखाइया रानखांफिनजोबो ना गाबदों खाजा बिदों सनालिया फैसा हरदे फैसा हरदे इयाव हरदे फैसा हरदे ओइ ना हरदे नायदे मोजां दे फैसा दे दो पैसा दे दो पैसा दे दो आइदे ए र सनालि भिडिअ बानायदों पैसा दे दो सनालि पैसा दे दो कता खुरखुरिया बोरै नोंना मोनसे दंबावो ना हायो बार बारदोंहाय जा मोजांनो वाव सनालि बार नोंना खुरखुरि मोनसे दंबावो ना गैया दानो मोनजाया दसे थानानैसो मोनजागोन बेथ' टूल पे बैठ क्यों नहीं खाएगा अभी मेरा पेट में गड़बड़ हो रहा है क्या गड़बड़ हो रहा है खाने का इंतजार कर रहा है क्या खाने का क्या
इंतजार कर रहा है खाने का इंतजार कर रहा है चल सोनाली हिंदी डालेना दिन डाले सोनाली है सोनाली का पेट साइदुल सोनाली का पेट खाने का इंतजार कर रहा है खाजा खाना है मुझे सोनाली पेट क्या इंतजार कर रहा है कब मेरा पेट में आएगा बोल के पैसा दे दो तभी मैं देगा खाने को ये ले पैसा ही नहीं है एक भी पैसा नहीं है 1 रुपया होने से भी दे देता है 1 चॉकलेट ये लो तो पैसा नहीं है उसको रखो मेरे को नहीं चाहिए aku lagi harus tuh bisa dulu juga lah. Oh Sonali, tuh kan pusat nanggung nih hari ini bisa tuh. Sampai nih ha. Beraya harus nani nih. Ang disi bapak isan dah ang di Beslang kan itu jagonya. Tuh kayak ang di Beslang deng. Mari siapa kaza bilang nih, Sonali. Kaza manjain Sonali Raha manjain. Aduh, panggil boros juga sana. Ma bunai bilai. Ya. Jadi bapak dakar saudeng dan iseng bapak. Mani. Kaza mama zakti Sonali fungi friend lah. Fungau gede biskut jeng lang saleng baca jeng tata gorengnya. Ma jus lengan lay. Ilai ta jus belum baru sini. Abis biskut baca baru. Sahajeng biskut jeng jabai. Bini udah jus leng bawa. Ad biskut jabai bawa. Bini udah bedok jeng kam jahi bai. Abis bini udah pina ni masak ke? Kismis, kurkuri. Amar biaya finansial. Az jam sabaru sini. Ada? Ada jawa. Ada. Ada biskut jawa belum tata jeng. Oh ini bayi biskut. Bayu. Motor bayi yang bayi bayi. Bisa ada yang ada kaca lanang udah hai mana bahasa ada. Oh ani lah kan siapa? Ser ora bisa kulai. Ada. Ser tadi ya ser, angni ser tadi ya. Ikting je Sonali ini ikting dan ikting mulai Sonali. Sudah tapi yang Ikting mulai. ada itu ada sudah tapi ya. Tet gas aku Sonali nama. Iya tak kesal.